बर' सावथुन मुलुग आरो हारिमु फोथारनि थाखाय बेनो मोनसे खोब गोजोनथाव बाथ्रा जे बिसानि मावखुलि लोगोसे गेस्ट हाउस आरो हारिमु मोनसे न' बां लुफुंनो थांगासिनो दं। बे समाव नोंथाङा सासे फावगिरि महरै गिबियावनो जोंनि बिटिआरनि मानगोनां सिएम बिथां प्रमद बर' सारनिसिम महरगिरिफोरनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानोना दिनैनि साना जोंनि बर' महरगिरिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। गिबियावनो जोंहा जितु बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना मोनसे थाजोर मावखुलि गैयामोन। दिनै गभर्नमेन्ट अफ बिटिआरनिफ्राय 1.5 कौटि मोनसे रांनि बिसा अफिस काम आर्टिस्ट गेस्ट हाउस बियो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनजाबाय। दानि बियो फैगौ बोसोरसेनि गेजेराव आबुङै लुफुंजासिगोन। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा। आरोबाव जोंहा नैबे बागानसालियाव थानाय जा दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावखुलि, बे मावखुलियावबो जोंहा आफादखौ सालायनांगौनि थाखाय मोजां मोनसे मावखुलि गैयामोन। दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनो, बे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि थाखायबो गोसोखां अस्ताद कामिनि कुमार नार्जारी न'मा मुङै मोनसे हारिमु आफादनि मावखुलि लुफुंनायनि थाखाय जा अन्थाइ खाम्फा गायसननाय, बेखौ दिनै बिटिआरनि मानगोनां सिएम सारा मावफुंनानै होबाय। थारैनो बियो जोंनि थाखाय जारिमिनारि सान। जों बेखौनो आसा खालामगोन सरकारनिफ्राय बेफोरबायदि गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब मोनबाय थायोब्ला जा दुलाराय बर' हारिमु आफादानो होन, बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनानो होन, जोंनि हारिमुखौ गुवारै फोसावनांगौनि थाखाय, बेखौ फेहेरनांगौनि थाखाय हाबाफारि लानायाव सुबिदा जायो। मानोना जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनो गोनांब्ला, जोंनि हारिनि आसार खान्थि जा मावनाय थांनाय जे थासारि, बेखौ गुबुननो मिथिहोनो गोनांब्ला जोंनि नैबे हारिमुखौ, जितु जोंनि बर'नि हारिमु, बे बर'नि हारिमुखौ जोङो मुलुगाव फोसावनो हानांगोन। दा मुलुगाव फोसावनो हानांगोनब्ला जोंनि जितु हारिमुनि जि थासारि, बे थासारिया जौगा थाखोनि जानांगोन। दा जों हारिमुखौ जौगा थाखोनि खालामनो गोनांब्ला बेखायनो जोंहा माखासे हाबाफारि मावनांगौ थायो। जायफोर मावनांगौ हाबाफारिखौ जोङो सरकारनि हेफाजाब नङाब्ला मावफुंनो हाया। दिनै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ बाख्नायगोन, मानगोनां बिथां प्रमद बर' सारखौ बाख्नायगोन। बे बर' हारिमुखौ जेरैखि जाया गोजौआव थिखांनांगौनि थाखाय, फेहेरनांगौनि थाखाय बिथाङा गुबुन गुबुन हाबाफारि मावबोबाय थादों। गिबि खोलोबनि थाखाय जोङो गंद सिनेमा हल जा लुफुंनाय खामानि, बे लुफुंनाय खामानियाबो जागासिनो दङ। थांनाय 30 जुन खालारखालि जोङो सेरफांगुरियाव थानाय जा टिकेन्द्रजित नार्जारी डिजिटेल मिनि सिनेमा हल, बेखौ बेखेवनानै होबाय। आरो फैगौ 15 आगस्तनि सिगां सिगां गसाइगावआव लुबाय थानाय जा डिजिटेल मिनि सिनेमा हल, बे सिनेमा हलखौ बेखेवनो थांगासिनो दं। थारैनो बेफोर गंद सिनेमा हलखौ जुदि जों देग्लायनो बेखेवनानै होनो हायोब्ला जोंनि सावथुन दिहुनगिरि बिथांमोनाबो गोबां हेफाजाब मोनगोन, गोबां मुलाम्फा खालामनो हागोन आसा खालामदों। बेबायदिनो जोंनो बिटिआर गभर्नमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथां सारा इयुननि समाव हेफाजाब होबाय थागोन।